दै लाबोदों आङो एसे लोंदो बाजै नोंसोर आंनि थाखायनो मान सनमानबो थांबाय आरो बेजों लोगोसे बिराद खस्थ'बो सहायनांबाय दिनै आंनि गाज्रि आखलनि थाखायनो बेफोरबायदि खैफोदाव गोग्लैनांबाय बिदि दा बुं आगै गोसोखौ हमथा जानांगौ समखौ रावबो हमथानो हाया थेवबो बाजै संसारनि पापिफोरनि गेजेराव आंबो दिनै सासे जानानै थाबाय आंनि गासै आखुआनो आंनो दिनै फोरमान होबाय जे आं सासे न'खर सिफायग्रा आंनि थाखायनो दिनै बे संसारा थेर बेथेर जालांनायनि लामायाव आं बुंबायना गोसोखौ हमथा होननानै Hapsa Sunya Hapsa Angkikku dinai Arino kattara Angipsa Neng dinai Hapsa ni jakaine Biti jarangbai Angipsa Angni usip saman Judi maka palani Bini jakaine bisa Siya ang nagkudinayarin o kara Buatang kami papsa Bisa Madai mansini jiu माब्ला मा जागोन बेखौ रावबो बुंस'नो हाया बे थैनानै थांनाय मानसिखौ हाजारखि दुखु जा नों गाब अब्लाबो मोनफिननाय नङा आंनि फिसाखौ लानानै बेसेबांबा मिजिं दंमोन आंहा नाथाय दिनै बे सिमाङा थेर बेथेर जालांजोब्बाय फिसा आंनि फिसा आंनि फिसाया आंनि जिउनिफ्राय गैला बियो दिनै आंनि बिखानिफ्राय आंखौ नागारनानै थांबाय आंनि फिसा आंनि जिउ आंनि फिसा हिन्जाव आंनि फिसाखौ आंनो नांसिनगौ फिसा आंनि फिसा नों मानो आंखौ नागारलांखो मादै लोखिमोन आंनि फिसाया बेखौ दा बहा मोनफिनबावगोन गावनि फिसाखौ लानानै बयहाबो मिजिं थाखायो मादै नाथाय बे मिजिङा माब्लानि समाव मा जायो बेखौ रावबो मिथिया सोरनिबा मिजिङा जाफुङो आरो सोरनिबा मिजिङा आस'खान्दाल' जानानै थायो थिग बेबायदिनो नोंनि मिजिंखौबो बेबायदिनो नोंनि साननायाबो आरो मिजिङा आस'खान्दा जाबाय होननानै नों साननानै लानांसिगोन र' सोरबा फैदों आं एसे नाहरनि बे सिख्लानि बिमायासो फैदों आंबो नागाराखै पापिखौ सानसेबाबो गवा बियो खुद्रि थैनांगोन बिबो आंनि फिसाखौ नस्थ' खालामनानै फोथैनो हाया आनै
Fैदो न'आव थांसै। Bisa. Fैदो आनै। Ang beri Fui. menolong ni bisa. दुखु खालामनांला आनै। हामा आगै दुखु दाजा थांबाय बियो आं एसे ओंखाम ओंख्रि संहैसै नों थाथ'दो Ada, आंनो बाइक नांगौसैलै। फाग्ला जाखो ना माखो? मा गोब्रामलाबायखो? फाग्ला जानाय खोथा नङालै, गोदो उन्दैनिफ्रायनो थाबाय देरबोबाय आरो दासिम थाबाय थानांगौ नामा? बेफोरबायदि बाइक गैयिनि थाखायनो आंना मोनसेबो खामानि जाला। मासथिनि लोगोफ्रा बाइक लाजोब्बाय, आंहा लासिं सिं। न' बां ग्रोम थाबाबो बाइक गंसेखौनो मोना दासिमबो। बे न' बाङा सोलोंना गालांनाय बे न' बांखौ रायखांनो मा नोंहा बिमा बिफा दंजायो गुबुनजों रुजुलायनो नों एसे बुजि रोंदोलै फंबाय उन सिगांनि बाथ्राखौ साननो रोंदो सानाय खोथा नङालै मा नों बे न'खरनि सम्पथिखौ गासिबो गाव हारसिं बायदि सानना लादों नामा नोङो बे न'खरनि सम्पथिखौ सानै खावबा राननांगौ आरो आंनि बाहागखौ फाननानै आं बाइक लागोन नोंनि होनो गोसो गैयैखौ आंनो नाङा आंहा आंनि सम्पथिखौ फाननानै आं बायगोन गाबोन समफोरनि गेजेरावनो बे हाखौ रानगोन आरो आंनि बुंनाय बायदि सोलियाब्ला गोसोआव लाखा सोरबा बिदा सोरबा बिबाजै रावखौबो सिनायनाय नङा आङो होदो मानोथो बिजाबाय थानांगौ जाखो दानि जुगावलाय सोरथो गारि लायै दंबावो बयहाबो गारि दंखासै उन्दैनिफ्राय लानानै बयबो गारि सालायजोबखासै बा नोंबो बिबोनांखौ बिराद खर' फेदेरोना बिराद अनोना मानो अना जानांगौ नायल' जाल' सासेल' बिबोनां आरो बिनि सायाव मावरिया खावरिया बिमा बिफा गैजायै बिराद अननो ओंखारथारो आङो बानासि अननाया बेफोरबायदि मुवा बेसाद होबाल' अननाय जायालै थेवबो बेफोरखौ न'खरावनो नांखागौ मालाबा समाव नोंनि थाखायबो हेफाजाब होगोन बेफोरबादि गोनांथिखौ लानानै आं न'खराव दावराव दावसि जाजानायखौ आं लुबैया बानासि नों आंनि बिसि आं नोंनि बुंनायखौबो ना खालामा नाथाय नोंनि बेफोरबायदि बुंनाय रावाव उनावहाय माबा मोनसे खैफोद जायोब्ला बेनि दायथ'आ नोंनावसो थागोन उननि बाथ्राखौ लानानै न'खराव मानो दावराव दावसि खालामबाय थानो मोजां मोनो नोंलाय मानो खेबसेनो स्रा खालामनो गोसो जाया नोंलाय बाजै आं आदाखौ बिराद रागा जोंबायलै आं बिनायखौनो होनोनो गोसो जाया बे न'खरनि सम्पथिखौ गाव हारसिंनि बायदि सानजोबगोन नामाखौ बिलाय बाराबा सम्पथिखौ रानसैलै बाजै नांगौबा आंहा आंनि बाहागखौ फाननानै बाइक लागोन बांद्रायबा सहायनो हायालै आंना रागा जोंबाथाय आलदासो आंना हामा बोदोर बिदि सम्पथि फाननायनि रायलायनो हामा माबा मोनसे खालायनानै होगोन आङो नोंदाजों रायलायनानै जेब्ला आइ आफाया दंमोन अब्ला मा बियो आं गासिखौबो मोनजोबोमोन जेब्ला आइ आफाया गोमालांदों आरो बे असायब'आ बे न'खरखौ सालायदों बै समनिफ्रायनो आं आंनि लुबैनायखौ जेबो मोनला मासथिनि
माबायदि खाफाल गाज्रि जाखो आंनालाय बिमा बिफाबो गोमाबाय आरो आंनि लुबैनायखौनो जेबो मोनला साननायानो जाफुंला आंना नाथाय बाजै आं आइ आफानि अननायखौ मोनाब्लाबो आं दिनैसिमाव नोंनि अननायखौनो आइ आफानि अननायजों समान साननानै लायो बोदोर नैबे नोमबाजैयालाय मालाथो नोंखौ खम मोनखो आंबो नोंखौ गावनि फिसा बादि साननानैनो अनखायोना नाथाय बोदोर फंसे खोथा न'खराव दावराव दावसि जायोब्ला गोरोबलायनाय गैयाब्ला बे न'खरा गावस्रानो बारा गोबाव सम नाङा बेफोरखौ साननानैनो आं नोंनि लुबैनाय मानिखौ सुफुंजोबनो नाजायो बोदोर जाहाथे बे न'खराव दावराव दावसि नांलाय खमलाया जाया जागोनलै बाजै नोंसोर माखौ जिंगासिदों नोंसोरो आं बिनाय मानिखौ होजोबब्लानो आं बे न'खराव जेबो दावराव दावसि खालामा आदा आंनो फैसा नांगौमोनलै सानसेयाव बेसेबां फैसा लाङो नोंलाय गोसोआव थाया थाया नोंलाय फैसा गैयाबा खामानि जायो नामाब्रा बे गारियाव थाव सोआबा गारिया बोरै खारनांगौ जाखो गोदो गारि मोनै समावब्ला गारि मोनब्लानो जेबो नांला होनोमोन दा गारि मोननानै फैसा ओइ दावराव दावसिखौ लुबैयाब्ला खेबसे बिनाव हरनांगौलै बेबायदि बारे बारे बिजाबाय थानाङा मिथिबाय मिन्थिया आंनाव फैसा गैया बाजारफ्राव मागिलाहै नै आदा मिथिङासैलाय बबेनिफ्राय आदा औ फंबाय नै खामानिनिफ्राय फैदां हाब आदा मिथिङा माथो फंबायनो बाइक होनो हालायबाय नोंबो माथो होनबावनो फंबाय अख्राय बिबाय थानायनि थाखायनोथ' होनांबाय मोनसे खोथा गोसोआव लालाय आदा मालाबानि समाव अख्रायानो मानसिखौ खैफोदाव लाबोयो आं नोंनि फंबायनि सायाव एसेबो फोथायनाय गैथारालै आदा नोंनि फंबायाना मैया दाख्लैसो बाइक लानायानो जाबायदि बाइक साब्रांना गामि गंसे गोमसारजोबो नोंखौ सानना नायबा ना आदा नोंनि फंबायनि आखलखौ बिदि जाथावना नुवा आयु दाख्लैबो लामायाव सासे बुरैखौ फुथारलांसैमोन बिदिखि सालायोलै गारिखौ मोनदों होननानै हा फंबाय बे बिदिसो सालायो आंथ' नुवाबो दिनै खिथानासो मिथिबाय आं हाब आदा नोंलाय बहाथो नुनो मानसिफोरनावसो मानसिफोरनाव आंनि बुंनायखौ फोथायाबा गासिबो खिथाजोबनो रोंगोन बुंना होलै आदा बुंना हो मालाबानि समाव मा जागोन गावनो मिथिनाय नङा मानसि जानो हागौ मानसिफोरजों ओरैनोबा दानि जुगाव बेफोरबायदि आखलखौ नायनानै थानो हाया मानो जागोन मालाबा दोखो दोखोनो जागोन दे फंबाय आं बेखौ बुंना होसिगोन बुंना होलै आदा बुंना हो आंबो बिदिखौ नायनानै थानो हाखाया मानसि जानोबो हागौ आंजों मालाबा अ सोरमोन आं सिनायासै बोदोरना सोदोर बेनि न' होननाया बेनो ना औ बेनो आं बेनोनि बिदा ओमफ्राय माबा खोथामोन बोरो दंना गैया बेलाय नोंनि फंबाय मोजाङा बेथ' दा न'आव गैया खोथायाथ' मामार माने एथ' रागा रागा बिदाफ्रा मिथियोना मिथिया फालाय फंबायफ्रादि बाहेरायाव थांनानै मा आखल मावहैयो माबायदि सिखाव खामानि मावहैयो जोंथ' न'आव थानाय मानसि बेनि बाहेरायाव थांनानै मा खालामहैयो मा मावहैयो बेखौ जों बहा मोनथिनो नोंनि फंबाय मोजाङा आंनि फिसाजोखौ लानानै दुनद्रायबाय थायो अब्ला खोथाया बिदिसो सेंग्रा सिख्ला सानैजों मोजां मोनलायो खोमा ओंखायनो बेरायबाय थायो मोजां मोनलाया आं बेफोरखौ जेबो मिथिया जेखुनु जाया आं नोंसिनि बे बिमा बिफा गैजायै मावरिया न'खराव आंनि फिसाजोखौ मालाबाबो बिलाइहरनो हानाय नङा मादै नोंना बुंनाया बांद्रायबायदां बाथ्राफोरखौ मोनदों होननानै बेफोरबायदि बुंनाया मोजां जायासैदां मादै मानसिनि आखला मोजांब्ला मोजां बुंजागोन आरो मानसिया गाज्रिब्ला गाज्रि बुंजागोन बिमा बिफा गैजाया होननानै जों दासिमबो राननानै थैयाखै मादै बिमा बिफा गैजायैनि दुखु दाहाखौ लानानैब्लाबो जों दिनैसिम थांनानै दङ जिखुनु जाया मादै आं फंबायखौ बुजायसिगोन नों थांदो थां
बाथ्राखौ फिदिं फिदा दा होनबाय दाथा खोनासं जुदि आंनि फिसाया माबा मोनसे गाज्रि लामाजों आगान सुरोब्ला बिनि दायनिगिरिया नोंनि फंबायानो जागोन बेखौ मोजां मिथिनानै लाखा नोङो बिमा बिफा गैजायैखायनो रावबो सामलायग्रा गैयैखायनो आखलफ्रानो मोनसेबो लाजाया खोमा Ada, malit ke? है फंबाय बे मावबाय थानाय खामानियानोसै आरो माथो खामानि थाबावनो ओमफ्राय माथो खामानि लाना फैदोंमोन Kamaniato isi seriusan lihat dah. Mun dah, mun bay? माखौ मोननोब्रा फंबाय मा बुस्थु Ni pemainnya cover kau lihat dah, ni pemainnya cover kau. Uni dah sebuah sasis kelas yang extend जाहैबाय ना? मा Extend जाहैबाय ब्रा, extend जाहैबाय बियाव. बुगुमना जो हस्पिटाल लांबाय हनै. आरो बेजों लोगोसे सिख्लालाय जायगायावनो लखबाय. बेखौनो मिथिना मिथियाखै साननानै खिथाफैदोंमोनलै आं आदा. थांसै आं. माथो जादों सोर फैदोंमोन माथो सिरि दिनै नुबाय दा नोंनि नोंबोनांनि आखलखौ नोंनि नोंबोनाङा एक्सिडेन्ट जानानै हस्पिटालावसो दंहैयोनो मा बे बाथ्राखौ खोनानानैबो नों एसेबो देहायाव नाङाखै थौदो माबार हस्पिटालाव ओंखारदो आया राफा दिनै नोंसोरो आंखौ नागारलांनानै गोदाव सोराव खालामलांबाय आंखौ दैदेनग्रा आंखौ सामलायग्रा गैलिया दिनै नोंसोर नुबायना आया राफा आंनि माबायदि हालोदाव दङ दिनै नोंसिनि फिसा उदैया माबायदि खैफोदाव गोग्लैनानै दङ आया राफा आंबो नोंसोरो थांनोसै आंबो थांनानै थानो गोसो गैलिया
बोदोर मा आखल बेलाय बेफोरखौ मा खालामनाय जादों Ada, आं बे संसाराव थांना थानो मोनथायला आदा आंनि थाखायनो दिनै नोंसिनि मान सनमाना थांजोब्बाय आरो गुबुननि जिउआबो गोमानांबाय आदा आंखौ दिनै होदो आदा आंखौ दिनै होदो ओइ फंबाय नों बिदि दा बुंना आहाबो नों गैयाबा रावबो आंगो गैया बोदोर जिउनि दावबायनाय लामायाव गोबां खैफोद थायो आरो बे खैफोदखौ सौसिनांगौआ गावबा गाव सहायनो हानायनि सायाव थायो नोंबो नोंनि जालांनाय खैफोदफोरखौ सहायनांगोन बोदोर आरो जों बे नखरखौ गोजोन नखर दानो थाखाय थांखि लाफिननांगोन बोदोर बेनो जोंनि गुबै मावनांगौ हाबा